जय बर' हारिनि खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायना लाबाय सिगाङाव मोनसे इन्ट्र' भिडिअ होनाय जाबाय बे जाहैबाय मा मैया 17 तारिख खालि गुवाहाटीनि हुरुहोजा स्टेडियामावहाय जेनाखि 10,000 बर' आइजोफोरनि बर' सिख्लाफोरनि बर' हिन्जावफोरनि बागुरुम्बा मोसानाय बे जानानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो आं दा स्क्रिनाव होबाय थागोन दा बेजों लोगोसे नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे इम्परटेन्ट पइन्टआ जाहैबाय मा मैया बे हाबाफारियावहाय जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बाव बाहागो लाहैदों आरो बाहागो लाहैनानै बियो मोनसे बेसेन गोसा बिबुंथि बुंदों आरो बे बिबुंथिखौ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो दिनै एसे नोंथांमोनजों माने रायलायनो डिसकासन खालामनो होननानै फैनाय जादों थारमाने माने गोबां मानसिफ्रा मैया जे हाग्रामा महिलारि सारा जे हाबाफारियाव बाहागो लानानै गोबां माखासे बिबुंथिफोर होबाय आरो बे बिबुंथिनि गेजेरावनो बिथाङा मोनसे बिबुंथि होबाय आरो बे बिबुंथिखौ लानानै गोबां मानसिफ्रा गोबां डिसकासन खालामदों दा बिबुंथिया मा आं नोंथांमोननो होग्रोनोसै खोनासंग्रोदो बिनि उनाव आं रायलायगोन सर मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ वो 2003 फरवरी का एकॉर्ड और ये 2027 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ इसमें थोड़ा और इम्प्लीमेंटेशन का बाकी है उसको करना है तो मैं रिक्वेस्ट करता हूँ সেইখিনি কথা और हमार प्राइम मिनिस्टार स' बयबो नुबाय बिबुंथिखौ नङा होमबा हाग्रामा महिलारि सारा बुंदों कि जे मा बिटिसि एकर्ड 2003 आरो 10 फेब्रुवारियाव जानाय बिटिसि एकर्ड जाबाय बिएलटि जों सान्थि सुक्ति आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेनाखि बिटिसि एकर्ड जाबाय बे एकर्डनि जेनाखि माखासे दफाफोरा दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जाजोबाखै आरो एसे दंबावो होननानै बिथाङा दिनै बुंदों आरो नरेन्द्र मदिखौ थांखिनानै बिथाङा बुंदों जे बेखौ माने थाबैनो खालामो होननानै दा बाथ्राया जाहैबाय मा बेखौ लानानै जोंनि गेजेराव दा ससियेल मिडियाआव मोनसे सरसा जादों सरसा दा गोबां मानसिफ्रा मिनिदों आरो गोबां मानसिफ्रा बियो फेक होनदों बेयो मोनसे पलिटिकेलि षड़यन्त्रनि बाथ्रासो बियो बेहाय खुनु मोनसे भेलु गैया बेयाव खुनु जेबो ओंथि गैया होननानै गोबां मानसिफ्रा डिसकासन खालामदों आरोखि बयनिबो गावबागाव मोन्दांथिफोरखौ होदों दा आंनि मोन्दांथिया गथा आरो आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन बाथ्राया जाहैबाय मा जोङो गासैखौबो जेमानाखि नोंनि मोन्दांथिफ्रा नोंनि सान्थिफ्रा जेमानाखि नोंनाव पलिटिकेलनि थैया रोदा रोदा हाबजोब्बाय नोंनाव पलिटिकेलनि अनगा नोङो गुबुन नोजोरजों नोंनि दिमागफ्रा नों जेबो नायनो हाला अब्लानो नोंथांनाव बे पलिटिकेलनि बाथ्रा फैगोन आरो नोंहा जुदि माबा अपोजिसन पार्टिनिब्ला नोङो मा बुंगोन दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बुंगोन जे बियो फेक बुंदों बे नंखाय बुंदों बियो ओरैनो मोनसे बाहेनानि थाखायल' बे बाथ्राफोरखौ बुंदों खिन्थु बियो माने इमप्लिमेन्टेसन खालामनानै लुबैया होननानै गोबां मानसिफ्रा गोबां बुंगोन बिदिन्थि हिसाबै जेब्लानाखि जोङो बड'लेण्ड महात्सब दिल्लीयाव खुंहैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि अर्गानाइज खालामनायावहाय दा दिल्लीयावबो जेब्लानाखि बे हाबाफारिया खुंदोंमोन आरो बे समाव जों नुदोंमोन कि जे जोंनि आगु बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा बुंदोंमोन बावहाय रन्जन दैमारिनि बाथ्रा रायखांदों गोबां माखासे एनडिबिफोरनि बाथ्रा रायखांदों माने केस पेन्डिं जानानै थानाय बै केसफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि खाथिराव बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन आरो बिटिआरनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ बिथाङा बुङा नङा बुंदोंमोन नाथाय बेखौबो लानानै अपोजिसन पार्टिफ्रा माने जाय बै समाव सरकारनि बाहेरायाव थानाय बै हान्जानि खायसे दैदेनगिरिफ्रा माने गेदेर दैदेनगिरिफ्रा नङा दै खायसे गेजेर खलबाव थानाय दैदेनगिरिफ्रासो माने जाय ओरैबो जाया बैफोर दैदेनगिरिफ्राबो बै समाव बुंदोंमोन जे मा प्रमद बर'आ बेखौ मोनसे पलिटिकेलनि बाथ्रानि थाखायल' बियो माने बुंदोंमोन इभेन बियो सोरबा एनडिपिफोरखौ बियो गजानो लुबैया आरो बियो गजानि रन्जन दैमारिनि बाथ्राखौथ' बियो दिनैसिमबो गजानो लुगैखाया ओंखायनो बिथांमोना खामानि मावाखै होननानै गोबां माखासे सरसा जादोंमोन आरो फेसबुक दा ससियेल मिडिया जुग नालाय ओंखायनो फेसबुकाव गोबां मानसिफ्रा बेखौ पस्ट होदोंमोन आरो लिरदोंमोन दा आं बेखौनो भेरिफाइ खालामना बुंदों आरोखि ना जोंनि मानसिफ्रा जाय पलिटिकेलनि माने खुनु मोनसे नलेजाव गैया जाय पलिटिकेला मा बुस्थु पलिटिकेलजों जों मा खालामनो हायो आरो मा खालामनो हाया पलिटिकेलजों जों मा प्रेसार होनो हायो आरो मा प्रेसार होनो हाया जुदि नोंहा बिनि सायाव जुदि नलेजआनो गैयाबा अब्ला नोंथाङा बिनि सायाव बाथ्रा बुंनांगौ दरखारानो गैया नङा होमबा दिनै साप'ज हाग्रामा महिलारि सारा होनबाय आरो बेखौ दिनै जाय सरकाराव गैयै माखासे अपोजिसन पार्टिफ्रा दिनै मिनिबाय गोबां मानसिफ्रा मिनिबाय जे बियो ओरैनोसो बुंदों नंखाय बुंफ्लादों माबा बुंदों नाथाय बे नङा दिनै बिथाङा जे बुंबाय
दिनै जे 10,000 वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि मोनसे थांखिजों दिनै बर' हिन्जावफोरनि बर' आइजोफोरनि बागुरुम्बा मोसानायखौ दिनै गोजोनै गोजोन मैया माने बेखौ साक्सेसफुल खालामनो हाबाय आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै जों माखासे मानसिफोर एसे सुजुग नांगौ ना माबा मोनसे मोजां माने अपरचुनिटिफोर नांगौ आरो बे समाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुंनानै होनो हायो दा बिनिखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै स्पस्ट' भाबै बुंबाय कि बै जायफोरनाखि पेन्डिं जायफोरनाखि दफाफोर दंबावो बिटिसि एकर्ड आरो बिटिआर माने एग्रिमेन्ट होन्दों बिथाङा बे मोननैनिबो माखासे दफाफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै बिथाङा स्पस्ट' बुंदों आरो बै समावबो जेब्लानाखि बिटिआरआ एकर्ड जाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिया उइटनेस हिसाबै दंमोन नालाय मानोना बे समाव बिथाङा बिटिसिनि चिफमोन दा बे हिसाबै उइटनेस हिसाबै थानांगौ दा बे हिसाबै दिनैनि थारिखआव बै समावबो बिथाङा बुंदोंमोन बिटिसि एबा नैबे बिटिआर जेनाखि एग्रिमेन्ट एबा एकर्ड बै एकर्ड इमप्लिमेन्टेसना जुदि आखरे माने जाफुंजोबोब्लानो बियो अट'मेटिकेलि बियो बड'लेण्डआव थांगोन होननानै बुंदों वेल एन्ड गुड मानो नङा जानो जेन'बा नों नाय दिनैनि थारिखआव जोंहा बिराद सिमाफोर बारायनो थांगासिनो दं थांगोन सानजाहा बारायनांगौ दं गोबां बाथ्रा दं नङा होमबा आंथ' बुंगोन बे धेमाजिसिम बारायनांगौ होननानै मिथिबायना मानोना नों सनितपुराव हाबबाय दा ओमफ्राय ओरैनो लखिमपुराव जोंहा हाबनांगौ नङा होमबा लखिमपुर बारनाय लोगो लोगो जोंहा ओइबासिनो जोङो धेमाजि मोनहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट मोनहैबाय मा धेमाजि डिस्ट्रिक्ट हाबनाय लोगो लोगो फुरा थामाम बर' गामिखौ जोङो जुदि कभार खालामना लाजोबनो हायोब्ला होमबा बिखि एसेयाबो बे जायगायाव हाबगोन ना दा जोङो जोंनि मानसिफोरखौ जेन'बा जोङो सेफटि होनांगौ रैखाथि होनांगौ दा बेनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावनांगोन न' दाउट बिथांमोना मावगासिनो दङ मैयानि जेनोखि थासारिखौ नाय नोंथांमोनहा बावहाय नोङो सोर थाङाखै गासिबो थांजोबदों मोनफ्रोमबो दल संगठन दैदेनगिरिफ्रा बावहाय नुजाहैदों बिथांमोनहा बाहागो लाहैदों न' दाउट सोरबा सासे सानैया सहैनो हायाखै बिथांमोनहा गोबां माखासे खामानिफोर थाबाय आरो सोरनिबा न' दाउट देहानिबो खोथा थाबाय थेवब्लाबोथ' गासिबो दैदेनगिरिफ्रा बाव नुजाहैनायखौ आं नुदों आरोखि आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय माने बुंख'नो हायै नोंथांमोननो बबे रावजों बुंनानै बोरै गोजोन होनो आरो बाख्नायनो बेबायदि मोनसे राव मोनाखै आरोखि आं दा जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिराद देरगाथाव आरो अल अभार वर्ल्डआवनो दिनै सिनायथि जानाय बर' होननाय मोनसे हारिया दिनै बेफोरबायदि माखासे कालचार दं हारिमु दं दा बैफोर बाथ्राफोरखौ जों मावनांगोन जों लाखिनांगोन आरो बेवहाय जोंनि माखासे लकेल पलिटिकेल दैदेनगिरिफ्राबो बेनि सायाव मोजां माखासे सुबिदाफोर खालामनांगोन माखासे सुबिदा खालामनानै होनांगोन बेखौ माब्रैबा जोंनि बर' हारिमुखौ जों बर' कालचारखौ जों रैखाथि होनो हायो सेफटि खालामनो हायो स' बेनि थाखाय खामानि मावनांगोन दा मावथारनांगोन आरो बेखौ मावलाङोब्लानो जोंनि माखासे थामोनथा रैखाथि जेनाखि बर' हारिनि बै समाव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बुंलांनायफोरबायदि मास्टार रेजिस्टारनि बाथ्रा बावहाय जों जानांगौब्ला जों गासैबो खामानिखौ जों जौगानाय नोङो कालचारावनो होन इडुकेसनावनो होन बेफार फालांगि मावनायावनो होन नोङो माबा जायखिजाया जाय खामानिफोरखौ दा गुबुनफ्रा मावदों जों जाय खामानिखौ दिनैसिमबो जों मावनो हायाखै बेफोर खामानिखौ जों मावनांगोन जोंनि समाव जोङो बेफार फालांगि मावनो लाजियोमोन मैगं थाइगं जोङो फाननो जोंनि मानसिफ्रा लाजियोमोन नाथाय दिनैनि थारिखआव बे एसे जों माने खमायलांबाय आरो जोंनि मानसिफ्रा मावनो लाबाय आरोखि ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाय मैयादि हाग्रामा महिलारि सारा जे बाथ्राखौ बुंबाय जाय बाथ्राखौ बिथाङा माने नरेन्द्र मदिखौहाय गासैबो सुबुंफोरनि सिगाङावनो बिथाङा बुंबाय जे मा बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डनि माखासे इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जायफोर दफाफोर दङ बेखौ थाबैनो जेरै मावफुङो बेनि थाखाय बिथाङा रिकुवेस्ट खालामबाय बेखौ जों लानानै जों मानो मिनिनांगौ मा दरखार दं आरो सोरबायदिया मिनिगोन दा जायफ्रानाखि खावसे गोथां होनांगोन नङा होमबा बै समावबो प्रमद बर'खौ मिनिबाय खावसे गोथां मानसिफ्रा आरो दिनैबो नों हाग्रामा महिलारि सारखौ मिनिनो थांगासिनो दङ खावसे गोथां मानसिफ्रा थारमाने बिथांमोना सौहाजोबा जेरावबो ओरैबो जाजोबा बिथांमोननि मेन्टेलिटिफ्राबो सौहाजोबा दा जों मानो बिदि जानो नांगौ जों जानो नाङा जों मददसो होनांगौ जोङो मस्ट वेलकामसो खालामनांगौ जों एप्रिसियेटसो जों खालामनांगौ जोंनि मानसिफ्रा बिदिखौ जों रोङाबालानो नोंजों जुदि बैजों जों अजन सुस्रायनांगौबा बेसेबां आकाश पाताल फाराग जागोन बेयो मिथिबायना हाजों अखाजों फाराग जागोन नङा होमबा खारन ओंखायनो बे बिदिनि गेजेरजों आं खावलायगोन आरो आं बेखौबो खावलायनो लुबैदों जोंनि गेजेराव जोंनि माखासे गोबां ससियेल इनफ्लुयेन्सारफ्रानो होनाथों मानो बा गोबां ससियेल इनफ्लुयेन्सारफोर ओंखारबाय दिनै फेसबुक एकाउन्ट खुलिनानै फेसबुक पेज खुलिनानै
जोंनि जायनो मोनो बेनो खुनु मोनसे ए मोनथिया बि मिन्थिया सिङाव मोजाङै हाबनानै नाया सालिजारि खालामालासिनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ बिर'धि पार्टियानो जाथों मानो सरकाराव थानाय रुलिं पार्टियानो जाथों मानो जोंनि मानसिफ्रा गोबां सोंखारिग्रा ओंखारदों। स' एसे साननो नाजानांगौ कि नोंहा दिनैसिम बेफोरबायदि जोंनि समाजाव कन्ट्रिबिउसना नोंहा मा दं बिथांमोन बायदि नोंहा कन्ट्रिबिउसन दंना गैया आरो नोंहा बेखौ रायनो हानायबा नोंहा नोंनि सिमासिमल' नों थांनो रायनांगौ थारमाने खालामना रायनो नाङा बे आंनि हाम्बल रिकुवेस्ट थाबाय साफ्रोमबो जोंनि बर'नि जायफोरनाखि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बा ससियेल इनफ्लुएन्सार हिसाबै खामानि मावो नोंथांमोनखौ आं खावलायगोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों रेसपेक्ट होनो सोलों सनमान होनो सोलों दैदेनगिरिफोरखौ नोङो सनमान होआबा रेसपेक्ट होआब्ला बिथांमोनखौ जों खालि दालि गोथां होयोबा नों गावखौ दांग्रोमाब्ला नों बेसेबां जयगथा दं बिथांखौ नोंहा दालि गोथां होनो हानायनि नोंहा राइट्स दंना गैया मोन्थाय दंना गैया नोंहा नोंनि अजना बेसेबां नों बेखौ सुद्रायनांगोन नों बेसेबां मिथिगौ मिथियोबासो जोंथ' रायनो हागोन ना नों जुदि मिथियाबा नों बोरै रायनो हानो गोरलै नङा अबेबा बाथ्राया अबेबा फंसे बाथ्रा बुंनायावनो बबेबा मोनसे जाथि जनगोष्ठीयाव नाङो अबेबा मोनसे फिसा खामानि मावनायावनो बबेबा जाथि जनगोष्ठीयाव नाङो अबेबा मोनसे माबा मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबानो बबेबा जाथि जनगोष्ठीफ्रा दुखु मोनो बा माबा मोनसे खालामनो नागिरो स' बैफोर बाथ्राखौ लानानै जों दैदेनगिरिफ्रा बेसेबां माने गोथौ गुवार मेलेमजों सानै हयै खामानिफोरखौ मावनांगौ जायो जायनि फलाव बिथां बैफोर खामानिखौ मावफुंनो थाखायनो मालाबा गुबुन जाथि माहारिफोरखौ सिगां कनभिन्स खालामबोनांगौ जायो आरो बिनि उनावसो मावफुंनांगौ जानानै फैयो आरोखि दा ओंखायनो नोंथांमोना बुजिलायनांगोन जोङो रावखौबो जों धेमालि लानो नाङा जों खेला गेलेनाय लानो नाङा आरोखि प्लिज थेंक इउ